बैसागु दानाव सोमनाय रोनसान्द्रिनि महर लानानै आजावनानै ओंख्रिखौ हासुगु सानाय सुनाय बिस्मिनाव सोरबाबा दिनै सायामाय जेनेबा जेफोरनि मोसौ बोरमा अमा दाउ बेफोर थांना थानायफ्राव बे बैसागु दाननि हामबाय बारनायाव नामा रोनसान्द्रियाव बेमार आजारखौ गोलाव गोलाव बागुरुम बागुरुम दैमा गाथोन रुगुं लाखिलायनाय बेखौनो गोलाव गोलाव फैनायजों नामा रोनसान्द्रिया आजावनानै बुखारना लांनो जाबायलाय फिसौफोरा थांसै फोरमायबाय थायालै आं फिसौआलाय